सोदोब बर'लेण्ड सोदोबा मोनसे हारिया हारि हिसाबै थांना थानो हानायनि सिमां नुनाय हाबाफारि रनसायनाय बेखौ मोगथाङाव महर होनायनि थाखाय बाहायनाय मोनसे सोदोब। बर'लेण्ड सोदोबा बयखौबो अननायनि सोदोब। बर'लेण्ड सोदोबा बयखौबो बोजबनायनि सोदोब। बड'लेण्ड सोदोबा बोजबलायनाय निमाहा होलायनायनि मोनसे सोदोब। आरो दिनै मानगोनां रायजोफोर जोङो खौसे जानो हादोंबा बे मोनसे सोदोबनि थाखाय जों खौसे जानो हादों। बर' हारियाव मोनसे समाव पिटिसि एबसुनि दाङाबाजि जादोंमोन, बिएलटि एनडिपिनि दाङाबाजि जादोंमोन, एनडिपिजों एबसुजों दाङाबाजि जादोंमोन। गावजों गावनो बेसेबां मानसि थैलायलायदों। दिनै एनडिपिनि बुंथिगिरि, एनडिपिनि कामान्डारफोर, दैदेनगिरिफोरजों जुदि मोनसे जौसाङाव गसंनो हादोंबा एकमात्र कारणानो जाबाय बड'लेण्ड। बे बड'लेण्ड सोदोबनि थाखाय बिदा फंबायनि गेजेराव नारा नाथा नेलायलायनाय, बुथारलायनाय, दिनै सैलायनो हायै बे गासैखौबो नेवसिनानै बयबो आगानसे आगानसे सिगांबोनानै बिखायाव बोजबलायनानै जुदि आवगायलांनो हादोंबा मोनसेल' सोदोबानो जाबाय बड'लेण्ड सोदोब। दा ओंखायनो दिनै बे बड'लेण्ड दाबि सानाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ आं रोजा रोजा साबायखर बावगोन बे बड'लेण्ड सोदोबखौ बर'फोरनि गेजेराव लाबोनानै होफैनायनि थाखाय। दिनै बे बड'लेण्ड सोदोबा बर'फोरनि गेजेराव फैयामोनब्ला बर'नि राव थुनलाइ, दिनै बर'नि हारिमुवा बे थासारियाव फैनाय नङामोन। बर' हारिया बेबायदि सोद्रोम जानो रोंनाय नङामोन। बै समावबो आफादफोर दङमोन, नाथाय बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजोंनो आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजोंनो बर' हारिखौ सोदांबोनो हादों। जोंनि गेजेराव बै समाव साफा सानै सिखाव सिथुं गाज्रि मानसिफोरखौ सोमावसारगिरिफोरा थिग खालामबोनो हादों। दिनै जौ लोंनानै गोदोसोनाय हारिखौ सोमावसारनायनि गेजेरजों एसेबाबो दिनै सांग्रां खालामनो हादों। दिनै गासैबो दायना बुथारनाय, खोमसि फोथायनायनिफ्राय गासैबो बर' हारिखौ मोनसे लेभेलाव लाबोनो हादोंबा बे बड'लेण्ड सोदोब आरो बड'लेण्ड जांख्रिथायनि थाखाय। दा नंखायनो मानगोनां रायजोफोर उदांस्रि भारतआव बर' हारिनि जारिमिन लिरोबा, बड'लेण्ड सोदोबखौ गारनानै जारिमिन लिरोबा बे जारिमिना आद्रा जागोन। दा बेखौनो लानानै जोंनि हारिल' नङा, गुबुन हारिनि सुबुंफ्राबो दिनै बे बड'लेण्ड सोदोबखौ लानानै गोग्गायो आरो बिथांमोनाबो गावसोरनि उन्दै उन्दै हारिफ्रा थांना थानायनि सिमां नुयो। दा बेनिखायनो दिनैनि समाव आं नोंथांमोनखौ खावलायगोन, ओंखाम बोथिसे मालाबा जायालासिनो थानो हानाय, गस्ला गानालासिनो साननै थानो हानाय, जोंनि बायदिसिना थासारियाव जोङो गावखौनो साननैसो बावलांनो हानाय, नाथाय नोंथांमोनखौ आङो गावखौबो लाफानानै बयखौबो खावलायगोन, जेब्लायसिम बर' हारिया थांनानै थायो बड'लेण्ड सोदोबखौ गावनि बिखा बिख्लोनिफ्राय दान्दिसे समनिफ्राय गोजानाव लागोन, अब्लासो बर' हारिया थांनानै थागोन। जुदि मालाबा बर' हारिया बड'लेण्ड सोदोबखौ दान्दिसे समनि थाखाय गावनि गोरबोनिफ्राय गोजानाव दोनोबा, बावनो नागिरोबा, ओइखालिनो बर' हारियाव थेर बेथेरा जानाया जागायफिनगोन। बे खोथाखौ गोसोआव लाखि। मानोना मानगोनां रायजोफोर, जाय सुथुरफ्रा जोंखौ थगायदों, जाय सुथुरफ्रा जोंखौ सोबख'दों, जाय सुथुरफ्रा जोंखौ नासयदों, जाय सुथुरफ्रा जोंनि बिमा बिफाफोरखौ जिनाहारि खालामदों, जोंनि न' बां सावदों, जोंनि सोलोंथाइ होआखै, जोंनो जौगानाय लाबोनानै होफैयाखै, बै सुथुरफोरनि साननाय हनाया दिनैसिमबो केरलेसेबो सोलायाखै, दिनैसिमबो बिन्दोसेबो सोलायाखै। जायनि थाखाय दिनैबो बर'नि लेखाया दासिमबो मोनाखै। चिरां जिल्ला एबसुआ जोंनो फोरमायदों, चिरां जिल्लायाव हारसिंनो 10,000 लेखा नांबावो दायो। जोंनि फरायसाफोरनो लेखा मोनाखै। जोंनि फोरोंगिरि गैया फरायसालियाव। फोरोंगिरि गैयाबा जों बोरै जौगागोन? जोंनि राव थुनलाइ जौगानायनि खुनु आसनियानो गैया सरकारनियाव। दाख्लै बावै जोङो जेला दाबि खालामो अब्ला बुंनो क'क्राझारनि रेडिअ' सेन्टारखौ डेभेलप खालामगोन, टिभि सेन्टारखौ डेभेलप खालामगोन। जेबोआनो गैया बे रेडिअ' सेन्टाराव। टिभि सेन्टारावथ' जेबोआनो गैया। दिल्लीयाव जेखौ हरो, दिसपुराव जेखौ हरो बेखौनो दामो। जोंहा बिटिसि सरकार जाबाय, सरकारा बेफोरखौ खोमा होआ, सरकारा बेफोरखौ नोजोर होआ। सरकारनि लिडारफ्रा राजखान्थि खालामनायावल' बेस्थ'। बिथांमोना मानसिफोरखौ ओरै बुंलाय बायदिसिना जौगानायनि खोथा बुंलायनानै राजखान्थि खालामनायाव बेस्थ'। क'क्राझारनि रेडिअ' सेन्टाराव 24 घन्टा बर'नि निउज, बर'नि मोसानाय मुसुरनाय, मेथाइ खननाय खोनानांगौ। बे बिथांमोननि खामानि नङामोन नामा? क'क्राझारनि टिभि सेन्टाराव जोंनि बैसागो, जोंनि रंजानाय बाजानाय, जोंनि मेल मिटिं हाबा हुखा बायदिसिना जों बयबो नुनांगौ।
बे बिथांमोननि खामानि नङामोन नामा दिनै बिथांमोना बेफोरखौ जेबो मावाखिसै फारसेथिं दाख्लैबावै बुंबाय आर'नाइ ट्रेन बे आर'नाइ ट्रेना बिथांमोननि दाबि नङा जोंनिसो दाबि जोंसो बिदोंमोन रोंगोरा नार्जारि बिथाङा बोसोरनै सिगाङाव आंखौ बुंदोंमोन जे आफादगिरि बड'लेण्डखौ मोननाया सानसे साननै जेसेबां गोबाव जायो बे समाव माखासे खामानिखौ मावलांनो हाया नामा होमबा मा खामानि अब्ला बिथाङा बुंबाय बायदिसिना मोनसे मोनसे लालांबाय थानो हायो जोङो अब्ला जोङो गोसोखांनानै गल्डेन जुबलि जोंनि जथुम्मायाव जों बुंदों जोंनो मोनसे ट्रेन नांगौ जोंनि लोगोफ्रा बुंदोंमोन सोरबा सोरबा ट्रेननि मुङा बड'लेण्ड जानांगौ अब्ला आरो माखासेया बुंबाय बड'लेण्डआ जायाखैनो बहा बड'लेण्ड एक्सप्रेस होनो बिसिलाय होननानै ओंखायनो आर'नाइखौनो लानोसै आर'नाइखौ लानानै जों हैदों बे राजनाथ सिंहआ जे बुंदों आर'नाइ माने मा बे लाइफ लाइन होननानै बुंदों बर'फोरनि बेखौ जोंसो लिरनानै हैनाय बे बिपिए बा लिरनानै हैनाय नङा बिथांमोननि खुनु दाबियाव गैया बियो मिउजियामनि जि खोथा बुंदों बे मिउजियामा बिथांमोना बियाखै जों दिल्लीयाव बिदोंमोन बड'फानि मुङाव बड'फा मेम'रियेल बड' कालचारेल रिसार्च सेन्टार आरो मिउजियाम बेखौ क'क्राझारनो दिल्लीयावसो बिदों उनाव बे माथुरा एनडिपि जों रायज्लायग्रा बे इन्टारल'किउटर बे माथुरा आंखौ बुंदों दिल्लीयाव मानो नांगौ क'क्राझाराव थायोबा नोंथांमोना गोबां मानसि दोङो फुंनि मोनानि नायबाय थानो हागोन दिल्लीयावलाय सोर नायनो होननानै आं बुंदों क'क्राझाराव जोंनो मानो मिउजियाम नांगौ क'क्राझारनि मिउजियामाथ' जोंनो बर' आइजोफ्रा दख'ना गानदों संनाय खावनाय गासैबो जोंनि मिउजियामा जोंनो बड'लेण्डआव बेवहाय मिउजियाम नाङा जोंनो दिल्लीयावसो नांगौ जाहाथे मुलुगनि मानसिफ्रा फैनानै बेवहाय नुयो बड'लेण्ड बड' बेखौ जोंनो दिल्लीयावसो नांगौ होननानै उनाव बिथांमोना दाख्लै क'क्राझाराव फोसावबाय किन्तु गेजेराव आं दाख्लैबावै दिल्लीयाव थांना जेला रायज्लायहैफिनो अब्ला बिथांमोना बुंदों माने दिल्लीयावनो सोलायफिननो हागोन बिटिसिनि सिङाव बुंदों बे आर'नाइ ट्रेना माने बै सिलिगुरिनिफ्राय ओरै खारबोनांगौ होननानै जों सिलिगुरिनिफ्राय बियाखै आसामनिफ्राय दिल्ली खारलांग्रा ट्रेनखौसो बिदों आरो बिथांमोना जोंनो खोथा होदों नर्थ इस्ट ट्रेनखौनो आर'नाइ ट्रेन बानायगोन होननानै दिल्लीया आरो बे आर'नाइल' बानायबा जाया जोंनि बे गोमो गोथां आर'नाइनि गाबा हटेल ट्रेनाव आखिना होनांगोन होननानै जोङो बिथांमोननो दाबि खालामदों आरो बिथांमोना जोंनो खोथा होदों मान गोनां रायजोफोर दिनै बै जोंनि सुथुरफोरनि गोसोआ इसेबो सोलायाखै रायजोफोर ओंखायनो बिथांमोना सोलायाखैबा जोंलाय मानो सोलायनो जोंथ' गोरोन्थि सिमां नुवाखै जोंनि बड'फाया जोंनि रिभलिउसनारिफ्रा बर' हारिखौ मुलुगाव गेरेमसा हारि दानो होननानै रिभलिउसन खालामनाया जांख्रिखांनाया बे मालाबाबो गोरोन्थि जानो हाया रायजोफोर मानोना बुहुमाव गोग्लैसोनाय हारिफ्रा सोलोंथाइ रांखान्थि जेराव सोरखौ जादों नासय जादों गादब जादों जेराव उदखारि जादों बेवहायनो रिभलिउसन जादों आरो मोनफ्रोमबो रिभलिउसननि फिनिशिंआ हय बेवहाय कमप्लिटलि ध्वंस जादों नङाबा बेवहाय फिथाइ ओंखारदों साक्सेस जादों आरो जोंनि रिभलिउसना मालाबाबो फेलार जानो हाया जोंनि रिभलिउसना साक्सेस जागोन बेखौ जों बयबो फोथायो जुदि मुलुगाव जोंनिफ्राय उन्दै उन्दै हारिफ्रानो 2000 सुबुं अनजिमाजोंनो 5000 सुबुं अनजिमाजोंनो मोनसे हादोर सोरजिना लानो हायोबा आसामाव 15 लाख बर' फिसाफ्रा मानो मोनसे रायजो सोरजिनानै लानो हाया बहा लिरनाय दङ बेलाय बे जेरावबो लिरनाय गैया रायजोफोर जेरै जोंनि सोमावसारनायनि थाखायनो बिएससि होनांगोन सोमावसारनायनि थाखायनो बिटिसि होनांगोन बेबायदिनो जोंनि सोमावसारनायनि थाखायनो जोंनो बड'लेण्डखौ होनांगोन मोनसे समाव जों हारसिंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि माखासे आइजो अनसाय आफाद सोमावसारग्रा आफाद बिपिएससि दानानै जों सोमावसारदोंमोन एनडिपि हारसिं सोमावसारदोंमोन दिनै बर' हारिनि गोख्रों रिभलिउसनारि आफादफ्रा खौसे जाफैबाय दिनै मानो जोङो बड'लेण्डखौ मोननो हाया आरो बड'लेण्डनि दिनै मोननो हानाय आरो मोननो हायै बिनि बिजिरनानै नायनो गोरों बर' हारियावबो गोबां दैदेनगिरि ओंखारबाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो रायजो राजाफ्रा सान्दुं अखा मिथियाजासे ओंखाम उखै हाबनानै रेल लामायाव सोमावसारो राजा लामायाव सोमावसारो आन्दोलन खालामो अब्ला भारत सरकार आसाम सरकारा जोंखौ रायलायनो लिंहरो रायलायनायाव दान्थे बिदान्थे जायो आरो दान्थे बिदान्थेयाव भारत सरकारनि मन्त्रि अफिसारफ्रा जोंजों जेनो नाथाय जोंनि दैदेनगिरियासो बुङो बड'लेण्डआव खपन देखि लाभ नाय बड'लेण्ड पाबोलै क्राइटेरिया नाय क्राइटेरियानो गैयानो बड'लेण्ड मोनो आं दिनै सोंनो नागिरो बै दैदेनगिरिफोरखौ बड'लेण्ड मोननो क्राइटेरियानो गैयामोनबा
मानो नोंथांमोना सिलाय गुलि अरनानै मानो बड'लेण्ड बिनानै सोमावसारनाय दिनै क्राइटेरिया गैयामोनबा 96 आव क्राइटेरिया दङमोन नामा दिनै क्राइटेरिया गैयाबा 87 आव क्राइटेरिया दङमोन नामा दिनै क्राइटेरिया गैयाबा एनडिपि आ बिएसएफ जानानै सोमावसारनाय समाव क्राइटेरिया दङमोन नामा क्राइटेरिया थायोबा बड'लेण्डखौनो बिनाय नङामोन जोंनि ओनसोलाव लामा दालां गासैबो थाजोबनायमोनबा इउनिभार्सिटि थानायमोनबा रांखान्थियाव बर' हारिया जौगानायमोनबा हाजार जन आईएएस अफिसार थानायमोनबा हाजार जन आईपीएस अफिसार थानायमोनबा जोंनि कलेज स्कुल गासैबो आमेरिका लण्डननि बायदि जाजोबनायमोनबा बड'लेण्ड बिनांगौनि दरखारानो गैयामोन नङा होनबा रायजोफोर दिनै बिटिसिनि सिमा बुंदों आं बिथांमोनखौ सोंखारिनो फैयाखै रायजोफोर नाथाय खोथाखौ जेला बिथांमोना बुंबाय जोंबो बुंनांगोन मानोना जोंबो बिग्रायारि बिथांमोना बिग्रायारि बिथांमोना सिलाय लाना सोमावसारदोंमोन जों सिलाय लायाखै नाथाय जोंबो बिग्रायारि जोंबो गोसो गोरबोजों हास्थायदों बड'लेण्डखौ बर' फिसाफ्रा जाहाथे बयबो गावनि मान इज्जतखौ लानानै राव थुनलाइ हारिमुखौ लानानै बिखाफोर दाननानै खाफालखौ गोजौआव दोननानै बयनिबो सिगाङाव आं बर' होननानै संसार जानो हायो बेबायदि मोनसे ओनसोलखौ जोंबो गोरबोनिफ्राय लुबैदों दा बेनिखायनो दिनै क्राइटेरिया गैया दिल्लीयाव दाख्लैबावै भारत सरकारनि मानसिफ्रा माने हां सरथे जाबाय बर' लिडारफोरनो मा एन्सार होनो सरकारा जोबनोसै बिजेपि सरकारा बिथांमोना 2014आव जोंनो खोथा होदोंमोन 5 बोसोराव बड'लेण्ड जेंनाखौ फोजोबगोन गुरखालेण्ड जेंनाखौ फोजोबगोन फोजोबनो हायाखिसै हां सरथे जाबाय बै समाव जोंनि लिडारफ्रा बाहाय जाबाय गावसोरा मा रायलायनो दिल्लीयाव थां मोनद' हारिनो एसटि बिनो थांदों बिसोरो बिनो थांदों थां उनाव थांनानै ओंखारनानै टिभियाव बुंबाय बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैयानो आं सोंनो लुबैयो बबे इउनिभार्सिटियाव फरायनानै बबे कलेजाव फरायनानै बबे संबिजितनि लेखाखौ फरायनानै बबे पलिटिकल साइन्सनि लेखाखौ फरायनानै बुंदों बड'लेण्ड जानायनि क्राइटेरिया गैया होननानै आं सोंनो लुबैयो मानो भारतआव मोनसे गोदान रायजो जानो थाखाय कुनु क्राइटेरियानि नाङा रायजोफोर कुनु बेबायदि क्राइटेरियानि खोथा गैया भारतनि आर्टिकल 2, 3 आरो 4 बिगियानाव लिरनाय दङ से 2, 3, 4 आव जेलानो गोनां जायो अब्लानो बबेबा मोनसे रायजोखौ बुखावनानै मोननै खालामनो हायो एबा मोननै मोनथाम रायजोखौ सरजाबनानै मोनसे खालामनानै गोदान रायजो सोरजिनो हायो दिनै तेलेंगाना गोदान रायजो जादों बिथांमोना तामिल राव रायो अन्ध्र प्रदेशआव थानाय समाव सारा अन्ध्र प्रदेशआव तामिल राव रायो तामिल राव रायग्रा मोनसे हारिखौनो मोननै बुखावनानै गोदान रायजो बानायदों जौगानाय नांगौ होननानै दिनै विदर्भ रायजो बिदों माराठीखौनो रायलायो बिथांमोना माराठी राव रायग्रानि गेजेराव मोननै रायजो जानो थांगासिनो दङ दिनै बिहार इउपि गासैबो हिन्दी भोजपुरी रायो बिथांमोनखौ बुखावनानै मोननै मोनथाम रायजो बानायदों दिनै जोंथ' असमिया राव राया जों बर' रावसो रायो अब्ला जोंनि नामाव मानो मोनसे रायजो बानायनो हाया बिथाङा बुंदों आईएएस अफिसार नांगौ माने हिउमेन रिसोर्स नांगौ इनफ्रास्ट्राक्चार नांगौ नागालेन्डआ रायजो जानाय समाव मा इनफ्रास्ट्राक्चार दङमोन हाजो खंखराव मोनसे जिल्लाल'मोन नागा हिल्स डिस्ट्रिक्ट बेनो रायजो जादों लुसाइ हिल्स डिस्ट्रिक्ट मिजोराम रायजो जानाय समाव जेबो गैया हाजो खंखराव रायजो जाग्रा गोबाङानो मोजाङै ड्रेस गाननो रोंबावामोन बे मानसिफोरनि थाखाय मिजो रायजो सोरजिनानै होदों अरुणाचल रायजो सोरजिनानै होदों मा दङ अरुणाचलाव दाबो इन्डास्ट्रि मोनसे मोजां गैया अरुणाचलाव मेघालयआव मा इन्डास्ट्रि दङ खैला फानै जायो खासि गार'फ्रा मा इन्डास्ट्रि दङ दिनै बिथाङा दिनै क्राइटेरिया नागिरदों ओरैनो बर'फोरनि गेजेराव सावरि बादालि जानायाव रायलायनाया जुदा जेराव माने आइ आफा रायजो राजाया दिनै जोंनि बिग्रायारिफ्रा सोरबाया जेलाव दङ सोरबाया डिजिटेटेड केम्पआव दङ सोरबा गावनि बिसि फिसानि मोखांखौनो नुवाखै थैजासे जेल जानो थांगासिनो दङ फासि जानो थांगासिनो दङ बर' आइ आफा रायजो राजाया बेखौ नुनानै खौसे जानानै ओंखारदों बेबायदि समाव सोरबा सासेया मैयासिम रिभलिउसन खालामनानै दिनै जुदि बुङोबा बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बेखौ मा खालामनांगौ रायजोफोर बेखौ बुंनायनि दाय जादों थांनाय बोसोराव बै इलेक्सन समाव फैनानै नोंथांमोननि बेंटलावनो बबेबा मोनसे मिटिंआव थुक्राझाराव ना बहाबा बुंदों बे प्रमद बर'खौ माबाफोर दोङोबा होनोसो नांगौ होननानै मा दोङो बेखौ बुङाखै आरो दाख्लैबावै बे बेंटलावनो फैनानै बुंदों सान्थिपुराव आं लायनो एनडिपिनि फैसा हाग्रासोमोन
एनडिपिनि स्पिकार बिथाङा दङ माधबदेव बिथाङा बुंनो हागोन आं एनडिपिखौ माला लोगो मोनजेननाय एनडिपिजों आं माला खामानि मावजेननाय बिथाङा बुंदों गाव लायनो सोमावसारनाय समाव आं एनडिपिनि फैसा खांग्रासो मोननो आरो बायदिसिना बुंदों जों दिल्लीयाव थाङोबा जोंनो लाल साहा फुदुंना लोंनो हरनांगोन दा दिल्लीखौ फन हरनो हायो बियो जुदि बेबायदिनो हायोबा मानो दिनैसिम मोनसेबो आयेन पास खालामनानै लानो हायाखै बिटिसिआव काउन्सिल सालायनो मानो मोनसेबो आयेन पास खालामना लानो हायाखै बिटिसिआव 12% 12% पपुलेशन दङ आसामनि बाजेटआ जुदि 10,000 कोटी जायोबा 1,000 कोटी बिटिसिआव फैनांगौ मानो 300-400 हरजादों मानो हायाखै नरेन्द्र मोदीजों 2016आव बै समाव एलाइन जानाय समाव बुंदोंमोन 1,000 कोटी नांगौ 1,000 कोटीखौ बिना लाबोनो हायाखै थगायजाबाय दायो बे बाजेटआव फैसा हरनायखौनो बोसोरसेयाव 300 हरनायखौनो 1,000 कोटीनिफ्राय हरगासिनो दङ होनना थगायबाय थादों बे नङा रायजोफोर पेकेज जानांगौबा बै बिटिसि सुक्ति जाजेननाय समाव जेरैबायदि 5 बोसोरनि 100 कोटी हरदोंमोन बे 1,000 कोटीखौ बेबायदिसो हरनांगौमोन नाथाय बिनानै लाबोनो हायाखै केरकेराया बिथांमोनखौ सरकारा सोरखौ नायो सरकारा रिभलिउसनारिखौसो नोजोर होयो जाय लोगो जानानै भिक्षा गोबानानै लोगो खामानि मावो बिथांमोनखौ सरकारा केरकेराया दिनै रिभलिउसनारिफोरखौसो बिथांमोना केरकेरायो दिनै बिथांमोना फन हरनानैनो जुदि जोंनो साहा लोंहोनो हायोबा कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिल्सखौ मानो बिनानै होनो हायाखै मानो बिनानै लाबोनो हायाखै दिनैसिम हालाय हाफाय दिनै कार्बि आंलंनि बर'फ्रा पार्लियामेन्ट जायोबा बुंहरो अमा बुथारना जादो रंजादो ओइबार जाखासिगोन 10 बोसोर कंग्रेसजों थाबाय जेबो जायाखै नै बिजेपिजों फैलायबाय जेबो जायाखै गावसोरनि मावनो हायैनि दायखौ प्रमद बर'नो जाबसिननो नागिरो रायजोफोर बेबायदि जाबसिनग्रा सिगिग्राखौ आं जेबो केरकेराया मानो केरकेराया आंनियाव बोलो दङ माबा माबि दङ थाखा फैसा दङ बेबायदि नङा रायजोफोर आं मानो केरकेराया मानोना बिथांमोना जि जेंनाखौ फेस खालामदों बेबायदि जेंनाखौ आंबो गोरबोनिफ्राय फेस खालामदों उन्दैनिफ्राय फेस खालामदों आरो बिथांमोना दिनै सोरबा लिडारफ्रा चिरांनि सोरबा लिडारा क'क्राझारनि सोरबा लिडारा रुपानि सामस हरनानै जोनोम जादोंमोन नामा आं मिथिया रायजोफोर आं खिन्थु रुपानि सामस हरनानै जोनोम जायाखै आङो बर'नि बयनिख्रुइ बांसिन जौ लोंग्रा न'खराव जोनोम जानाय प्लास्टिक खोबनानै ओंखाम संनानै लेखा फरायनानै जानानै फैनाय खैला हाजोआव खैला जावनानै एडमिसन लानानै फरायनाय थुरि नारानि न'आव उन्दै बैसोखौ हगारहरदों लेखा फरायनाय समाव बिफाया जौ लोंना फैनानै लेखाखौ गार' जानाय आरो आं बायदि बर'आव हाजार बर' फंबाय बिनानावमोन दङ बिसोरनि लेखाखौ बिफाया गार' जानो हानाय जौ लोंनानै लेखा फरायनो हायै दिनै न'खराव गोरिब गुन्द्रा बैसागो दमासियाव रंजानो मोनै मागो दमासियाव रंजानो मोनै मोजाङै क्रिसमास मोनजायै अखा सान्दुं अखायाव मोजाङै जि मोनसे मोजां गाननो मोनै गोजां बोथोराव जि गाननो मोनै देहा फाहामनो हायै बर'आव दाबो रोजा बर' फिसाफोर दङ बर' न'खरफोर दङ आरो जेब्लायसिम बै बर' बिमाफोरखौ बै बर' फिसाफोरखौ जोङो गावनि आथिङाव गसंनानै संसार जानो हानाय लेभेलाव लाबोनो हाया जों उन्दुनो हानाय नङा आरो बेनिखायनो बिथांमोन बायदि मानसिया बुंनाय बानसावनाय खोथाफोरा जोंनि बिगुरावबो नांहैया बिखा बिगुरावथ' नाङानो रायजोफोर दिनै बिथांमोना सिखाव होनो ना सिथुं होनो मा होनो दालालि जिखौनो बुङा मानो बर' हारिनि थाखाय गासैखौबो जानो थाखाय रेडि आरो सोरबाया दिनै बुङोबा बर' हारिनि थाखाय नोङो बिखाखौ फोरदांनानै हो 1 सेकेन्डबो नाङा बिखा फोरदांना होनो थाखाय जोङो रेडि दा बेनिखायनो रायजोफोर दुखुनांथावा बेसो बिटिसिआ दिनै 15 बोसोर जासिगोन बे 15 बोसोराव साबेसे बर' फिसाफोरनो साख्रि होनो हाखो साबेसे बर' फिसाफोरनो न' बां लुनानै लाहोनो हाखो साबेसे बर' फिसाफोरखौ मोजां कलेजाव एडमिसन होनो हाखो साबेसे आईएएस बानायनो हाखो साबेसे आईपीएस बानायनो हाखो दिनै बिथांमोननियाव सोंनांगौनि सम फैबाय रायजोफोर सोंनांगौनि सम फैबाय दिनै बिथांमोननि राजनितिखौ नुदों मोनसे लामाखौनो बै खर'निफ्राय खेबसे फिथा होयो बै खर'निफ्राय खेबसे फिथा होयो मोनसे दालांखौनो बोसोरफ्रामबो फिथा होयो देग्लाय नोरैनिफ्राय हालायबाय आरो बैथिंनिफ्राय हालायबाय लामा दालाङा रायजोफोर बिटिसि ओनसोलाव जेसेबां जादों गुबुन जायगायाव बिनिफ्राय ट्रिपल जादों बेखौ लानानै रावबो क्रेडिट लानांगौ गैया
BTCखौ मानो सोरजिदोंमोन? बर'नि सोलोंथाइ जौगानांगौ दायो। मानो बर' फरायसालियाव फोरोंगिरि गैया? मानो बर' मिडियामाव लेखा मोनाखै? मानो टेट पास जानानै थानायफोरखौ साख्रि होनो हायाखै? मानो दिनै BTC मोनखांनायनि उनावसो जोंनि बिमा बिब'फ्रा मानो राजा लामायाव अन्थाइ बुख्रुबफैनो गोनां जाखो? बिनि फिननायखौसो नांगौ जोंनो। BTC मोननायनि सिगाङाव जोंनि बिमाफ्रा बिब'फ्रा राजा लामायाव अन्थाइ बुख्रुबनो गोनां जायाखैमोन। नंगौ, सोरबा साफा सानै जौ फानदों, साफा सानै मैगं फानदों, बे थिगानो दङमोन। किन्तु दिनै जोंनि बिमाफ्रा सान्दुं थिं थिं गथ' बानानै अन्थाइ बुख्रुबनो गोनां जादों लामायाव। बे थासारिखौ सोर फिननाय होगोन? एसेबां जौगादोंब्ला, एसेबां थाखा फैसा लाबोदोंब्ला मानो दिनै बर'फ्रा बे अबस्थायाव थानो गोनां जाखो? नैबेसो जोंनि सोंलुआ रायजोफोर। दिनै गुबुन हारिफोरजों मोजां जानो थाखाय मोनद' हारिखौ ST खालामनो नागिरदों, जौगानाय हारिखौ। आरो बुंबावो BTCआवसो जाग्रोनांगोन। बे हारिया ST जायोबा जोंहा सासेबो MLA थानाय नङा रायजोफोर, सासेबो MP थानाय नङा, साख्रि बाख्रिया मोननाय नङा जोंनि मानसिफ्रा। बिथांमोना बेसेबांबा जौगानाय दिनै आहमफ्रा, राजबंशीफ्रा। आरो दिनै बेबायदि समाव बिथांमोना बुंदों ST बिथांमोना जानांगोन। जेरैखि जाया चेलेन्ज, जोंनि मानसिफोरजोंसो चेलेन्ज। आरो जोंखौ गुबुन हारिनि सिगाङाव बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादानो नोंथांमोनखौ होबथाबाय माबाय। रायजोफोर जोंहा बेवहाय जेबो साननांगौ गैया। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा आहमनि थाखाय, सोरबा सुथियानि थाखाय, गुबुन हारिनि थाखाय जोनोम जायाखै। दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादों बर' हारिनि थाखाय। ओंखायनो जोंनि फार्स्ट प्रायरिटिया बर' हारिनि। बर' हारिनि निरापत्ता, बर' हारिनि सिकिउरिटि, बर' हारिनि जौगानाय, बे जोंनि प्रायरिटि, गुबुन हारिया नङा। गुबुन हारिखौ जों हायोबा अनगोन, गुबुन हारिखौ जों बजबगोन, गुबुन हारिखौबो जोङो जौगानायनि खोथा बुंगोन। नाथाय एक नाम्बाराव बर' हारियासो। दा दिनै बिथांमोना बर' हारिखौ नागारनानै बर' हारिखौ ओरैनो गावसोरनि पकेटाव थाखानाय होननानै साननानै लाबाय। बर' मानसि नालाय गावसोरा MLA मन्त्रि, गावसोर जिथिं थाङो बिथिंनो थांफानांगौ, जिरायनांगौ बा जिरायनांगौ, गसंनांगौ बा गसंनांगौ। गुबुन हारिफोरखौसो अनसै। जाय हारिफ्रा बर'जोंनो रायजो जानो होननानै अलरेडि सिन्था खालामखानानै गोरोबनानै थानो नागिरबाय, बै हारिफोरखौ बर'नि सुथुर खालामनानै थाखा फैसा दानलाबायनानै जौगाहोनानै दिनै बर'नि सुथुर खालामनो, बर'खौ गादबहोनायनि माखासे कौशलखौ बिथांमोना लादों। दा ओंखायनो रायजोफोर जोङो बयबो सांग्रां जानांगोन। जोंनो मा नांगोन? जोंनो उदांस्रि नांगोन। जोङो बे उदांस्रि भारताव बिखाफोर दाननानै उदां जानानै संसार जानो नागिरदों। जोंनि खाफालखौ जोंनो दानानै लानो नागिरदों। आरो बे जोंल' नङा, इन्डियानि बयबो, भारतनि बयबो हारिफ्रानो बेखौ लुबैयो। माला जाय जाय हास्थायदों बिथांमोना जागोलांबाय। मिज'राम, मेघालय रायजो मोनबाय, सिक्किमा रायजो मोनबाय। बेसेबा फिसा सिक्किम रायजोआ 4,000 स्कुवेर किल'मिटारल', सुबुं अनजिमायाबो 10 लाखसोल'। बे सिक्किमा दिनै बेसेबांबा जौगालांबाय, नाथाय जों दिनै फासयनानै थानो गोनां जाबाय। दा बेनिखायनो रायजोफोर जोंनि आखायाव गुबुन लामा गैया। दिनै जोङो जेरैखि जाया बड'लेण्डनि थाखाय जोङो खौसे फैदों आरो खौसे थांनांगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन इउनिटि थ्रु स्ट्रागल, खौसे जानानै सोमावसारनांगोन। खौसे जानानै दिनै बर' हारिया सोमावसारगासिनो दङ। बड'फाया बुंदोंमोन बुहुमाव मुंदांखा जानोबा जोंनि रिभलिउसननि गेजेरजोंनो जोङो जानो हागोन। दिनै बर'फ्रा रिभलिउसन जांख्रिखांनाय लोगो लोगोनो आसाम नङा, नर्थ इस्ट नङा, इन्डिया नङा, बुहुमनि मानसिफ्रानो बर'फोरखौ मिथिगौ। आरो जोंनि जि रिभलिउसन, जोंनि सोमावसारनाय आन्दोलन, बेखौ जोङो कारेक्सन खालामगासिनो दङ। मोनसे समाव हिंसा जाबाय, दाङाबाजि जाबाय, बायदिसिना थासारि जाबाय। बयबो जोंखौ उदखारि होननानै फोसावनो हमबाय। नाथाय लासै लासैनो जोङो दिनै जोंनि जिहेतु जोंनि दाबिया थार, जोंनि दाबिया नंखाय नङा। जों भारतनि नोगोरारि हिसाबै रायजो मोननांगौ, जिहेतु जोंनि जोनोमनि मोन्थाय। ओंखायनो जोङो गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनानै बयबो खौसे जानानै दायो सोमावसारलांगासिनो दङ। दा बेनिखायनो रायजोफोर जे दिनै जों जि लामाजों थाबायदों, बे लामाया मोनसे गोथों लामा। दिनै आसामाव जोंहा सुखुआ गोबां जानो हानाय, अल इन्डियायाव जोंहा लोगोआ गोबां जाबाय दायो रायजोफोर। ओंखायनो दिनै भारतबर्षआव गोदान रायजो जुदि सोरजियोबा बड'लेण्डआ थालांगोन, जों बेखौ मालाबाबो साननो हाया। मानोना रायजो बिग्राफोरनि सोमावसारनायाव बड'लेण्ड सोमावसारनायानो दायो एक नाम्बार जानानै दङ।
आरो बे नोंथांमोननि मावनायनि थाखाय दा नंखायनो रायजोफोर जोङो जानजि खाफ्रानांगोन बड'लेण्ड मोननायनि लामाया मोनथाम बे मोनथाम लामाखौनो जों लागासिनो दङ एक नम्बर लामाया जाबाय जांख्रिखांनाय सोमावसारनाय गणतान्त्रिक सोमावसारनाय राजा लामायाव आरो हाथियार लानानै सोमावसारनाय जोंनि जोहोलावफ्रा हाथियार लानानैबो सोमावसारबाय आरो गणतान्त्रिक सोमावसारबाय दिनै फैनानै जों नुबाय बे हादोरा जिहेतु गणतान्त्रिक सुबुंदारा खान्थिजों सोलिग्रा हादोर ओंखायनो जों गणतान्त्रिक अहिंसानि लामाजों थांनांगोन आरो दिनै जों अहिंसानि लामायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारलांगासिनो दङ सरकारा जोंजों रायलायबाय थादोंमोन भारताव इन्डियायाव रावजोंबो रायलायाखै बर' ग्रुपजोंनो रायलायदों जोंफोरजोंनो रायलायदों एमएलए मन्त्रि गैयाबाबो जोंनि सोमावसारनाय आइ आफा रायजो राजानि सोमावसारनायखौ मानिनानै जोंजों रायलायनो गोनां जादों आरो थांनाय समाव जेला मोनद' हारिखौ एसटि होनायखौ जों होबथानो थाङो बै समाव राजनाथ सिंहजों रायलायनायाव हम मिनिस्टारजों बिथाङा बुबु बाबा जादों मा बुंनो जाय मानसिया गोथार गोसोनि बेखौ रावबो थगायनो हाया आरो दिनै भारतनि मन्त्रिफ्रा बर'नि दैदेनगिरिफोरखौ थगायनो हाया बायदि अबस्था जाबाय थांनाय 15 फेब्रुवारिनि गेजेराव जोंजों बेसेबा गिदिर मोनसे 3 खनायारि सावरायनायनि खोथा रादाय होदोंमोन नाथाय 14 फेब्रुवारियाव जेला काश्मीराव सा 44 सुबुंखौ गावथारबाय बिनि उनाव भारतनि थासारियानो सोलायबाय नै बावैसो सानब्रै सिगाङाव एनडिपि प्रग्रेसिभनि गाहाय नेहाथारि गोविन्द बसुमतारी आरो आं जोङो माखासे अफिसारफोरजों गुवाहाटीयाव रायलायहरदों बिथांमोना दिल्लीयाव रायलायहरदों आरो बे खोथाखौनो बुंदों दिनै प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार रावबो माने बेफोरबायदि जेंनाफोरखौ रायलायनो सम होनो हायाखै मानोना इन्डियायाव मोनसे क्राइसिस जागासिनो दङ होननानै नोंथांमोननि खोथाखौ गोसोआव दङ दा बे खोथाखौ जोङो मानिनांगोन रायजोफोर मानोना बेयो नेशनेल क्राइसिस नाथाय बिदि होननानै जोंनि मोनथायखौ लानानै जोङो गारनानै दोनगोन फासयगोन बिदि नङा ओंखायनो दिनै सारा आसाम नाङैनो क'क्राझाराव हाजार मानसि ओंखारनानै गसाइगाव रेलि खालामबाय जोङो आंबो बाहागो लानानै फैबाय बाक्सायाव रेलि जादों उदालगुरियाव जादों सनितपुराव जादों बिश्वनाथाव जादों जेरावबो जोंनि रेभलिउसना सोलिगासिनो दङ दा बे मोनसे लामा गुबुन मोनसे लामाया राजखान्थियारि बड'लेण्ड बिनाया जिहेतु राजखान्थि दाबि राजखान्थियावबो जोङो खौसे जानांगोन नोंथांमोना नुदों 1990 मायथाइयाव इलेक्सनाव बाहागो लानानै 93 मायथाइयाव बिएससि जादों आरो 2001 मायथाइयाव इलेक्सनाव बाहागो लानानै 2003 मायथाइयाव बिटिसि जादों जोंहा दिनै दिल्ली दिसपुराव बड'लेण्ड बिग्रा मानसि नांगौ दा जायफोर एमएलए दङ बिथांमोना बड'लेण्ड बिग्रा नङा बड'लेण्ड जानाङा होननानै बुंग्रासो ओंखायनो दिनै बड'लेण्ड सल्युसना जायाखै ओंखायनो जोंनो बै बिएससि जानायनि सिगाङाव बिटिसि जानायनि सिगाङाव जेरै जोंनि एमएलएफ्रा थांनानै टेबोल सौहैदोंमोन मानो बड'लेण्ड जानो हाया एमपिफ्रा टेबोल सौहैदोंमोन बेबायदि मानसिफोरखौ जोंनो नांफिनगौ बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनो थाखाय दा बेनिखायनो रायजोफोर जे फैगौ समाव फैगौ इलेक्सन माने जि मोनसे पार्लियामेन्ट इलेक्सन फैदों बेवहाय जोङो खौसे जानानै बड'लेण्डनि थाखाय आरो मोनद' हारिखौ होबथानो थाखाय जोङो एमपि दैथायहरनांगोन मालायफ्रा जि बुङानो जाया मानो सोरबा बुंगोन जे जोंहा देरहानाय नङा मानाय नङा जोङो बेखौ नायनो नाङा जोङो खौसे जानानै होयोबा देरहायैनि जेबो खोथा गैया थांनाय खेबसेयावबो जोङो सेकेन्डमोन आरो बिथांमोना पावारफुल बिराद माने बयनिख्रुइ बुद्धि गोनां बे मन्त्रिखौनो बेवहाय माने केन्डिडेट होदोंमोन बिथाङा 3 नाम्बाराव थादों थांनाय खनसेयाव 3 नाम्बाराव थादों आरो जों सेकेन्डआव थादोंमोन आरो एबारबो जोंनि बिग्रायारिफ्रा खौसे जानानै जोङो दिल्लीयाव जोंनो एमपि नांगौ दिनै बिथांमोना एमपि हरनाय दङ सरकारा दानि बिटिसि सरकारा बे एमपिया नाथाय बड'लेण्डनि सायाव फंसेबो खोथा बुङा ओंखायनो मोनद' हारिनि एसटि बिनायखौ होबथानो थाखाय आरो लोगोसे बड'लेण्ड बिनो थाखाय जोंनो एमपि नांगौ जोङो इलेक्सनाव खौसे जानानै एनडिपि प्रग्रेसिभ दुलाराय बर' फरायसा आफाद जयेन्ट एक्सन कमिटि इउपिपिएल आरो गोबां हान्जाफ्रा खौसे जानानै जोङो दिल्लीयाव एमपि फाथायहरनांगोन जाहाथे बड'लेण्ड बिनो हायो आरो 3 नाम्बाराव जोंनि सावरायनाया थांबाय थागोन सावरायनायखौबो जोङो लांबाय थागोन दिनै गुबुन हारिफ्रा जोंजों गोबाङानो सिं रायलायगासिनो दङ बिथांमोना दिनै बर' खुलिनानै बर' आफाद हिरा सरनिया बिथांजों थानानै थांनाय 5 बोसोराव जेबो मोनाखै नाथाय बिथांमोना बुङो जे बड'लेण्ड बिनायखौ जिहेतु बिथांमोना लुबैया ओंखायनो हिरा सरनियानो देरहानानै थांफिननांगोन नाथाय बिथांमोननि लेखा गोरोंफ्रा लाजिदों हिरा सरनिया बायदि एमपि जेराव हिन्दीबो रोङा इंलिसबो रोङा जेबो रायलायनो रोङा लिरनोबो रोङा
बेबायदि मानसिया एमपि जानानै जोंनि मान सन्माना थांजोबबाय होननानै बिथांमोननि गोरों गोरों मानसिफ्रा जोंनो खौरां हरदों। बेराफारसेथिं जोंनि राजखान्थि हान्जाया जोंनि बर'नि भट नाङा बिसोरनो, बिथांमोननो राजबंशीनि नांगौ, गुबुन गुबुननि नांगौ। ओंखायनो बिथांमोनहा बिथांमोनजोंसो लोगो लाफाहैबाय। ओंखायनो जोंनो बिथांमोनजोंनो फाथायहरनांगोन, बिथांमोनहा बिथांमोनजोंनो थांदो कमतापुराव होननानै। बड'लेण्डखौ जिहेतु नांला बिथांमोननो। दा बे खोथाफोरखौ नोंथांमोना सानदो, दाङाबाजिनि खोथा नङा, राजखान्थिनि खामानिखौ मावनांगोन। आरो थामथिया जाबाय सावरायनाया थांबाय थानांगोन। दा मानगोनां रायजोफोर, बड'लेण्ड बिनायजों लोगोसे बर'नि हारिमुवाबो जौगानांगोन। बे खोथाखौ जोङो गोदोनिफ्राय लाबोदों। ओंखायनो हारिमुखौ मोजाङै सिबिनांगोन, धोरोमा जुदा जुदा जानो हानाय, बैसागोखौ जों मोजाङै फालिनांगोन, गाननाय जोमनायखौ मोजाङै लाखिनांगोन, खाम जथा सिफुंखौ बयबो दामनांगोन, हारिमुखौ गोख्रोङै लाखिनांगोन। सेंग्रा लाइमोनफोरखौ आखल आखुखौ दाना होनांगोन रायजोफोर। दिनै उन्दै बैसोआवनो न'आव जानो लोंनो गैया होननानै गुजरात हारियानाव थांदों। जोंनि बिनानावफ्राबो गोदाव सोराव जाहैदों। आं बिमा बिफाखौ खावलायदों जे नोंथांमोना एसे कन्ट्रल खालामनांगोन आरो बिसोरनो आखल आखुखौ दानानै होनांगोन। लेखा फरायनाय फरायसाफोरखौ थाखो सेनिफ्रायनो बिथांमोनखौ जों फेहेरनांगोन, गोथों लामाजों लाबोनांगोन, जेरैखि जाया खस्थ' खालामनानै लेखा फरायहोनांगोन। आङो बिमा बिफाखौ खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफादाबो मिशन क्वालिटी इडुकेसन लानानै खामानि मावदों। बर' थुनलाइ आफादाबो बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो खामानि मावदों। नाथाय जेंनाफोरा दाबो जोबाखै। दिनै नङा गाबोन जेंनाया जोबगोन। लेखा फरायनायाव बयबो गोसो होनांगोन, जौ जुवानिफ्राय गोजानाव थानांगोन। दिनै बिथांमोना बुंनो हमदों जुवाजोंसो रांखान्थि जौगायोनो, जुवाजोंसो। जौनि थाखाय बेसेबां न'खर संसारा जोंहा धंस जाबाय जोंसो मिथिगौ। जोंनि लेखा फरायनाया बेसेबांबा धंस जालांबाय बे जौनि थाखाय जोंसो मिथिगौ। दा ओंखायनो रायजोफोर, बै राजखान्थि नेताफ्रा गावबा गावनि बानायनानै लाबाय, सोरजिनानै लाबाय। समाजनि गाद्रा गुद्रा थासारियाव फैनो बिसोरो जेबो गोनांथि गैया। ओंखायनो जोंनि समाजखौ बेंगुरा खालामनो दोननो नागिरनाय बे जौ जुवानि थासारिखौ जाहाथे जानो होआ, आं नोंथांमोनखौ खावलायदों। आङो नुनानै जोबोद मोजां मोनदों। गोरिब गुन्द्राबाबो, माखासे जानो लोंनो खस्थ'ब्लाबो, हाजिरा मुजिरा मावग्राबाबो बर' समाजा लाजिनो जोबोद सोद्रोम जाबोनो हमदों। बियो मोजां लक्षण। ओंखायनो रायजोफोर, जों अनलायनानै थानांगोन, खौसेयै थानांगोन। सोमावसारनाया जालांबाय थागोन, मालायफ्राबो सोमावसारगोन, मालायफ्राबो बिग्रायखांगोन। आरो बे सोमावसारनाय बिग्रायखांनाया नोंनि आंनि हारसिंनि नङा, बयबो ज' जानानै जोङो बिग्रायखांलांबाय थागोन, सोमावसारबाय थागोन, जेब्लायसिम बड'लेण्डखौ मोना जों सोमावसारगोन। आरो एबसुखौ बुंदों गोबां समाव नाटक खालामदों होननानै बिथांमोना बुंखागोन। मानोना एबसुखौ बिथांमोना अराय सम गियो। एबसुआ थार खोथा बुंनायखाय, एबसुआ रायजो राजाफोरखौ बजबनानै लानायखाय, रायजो राजाफोरनि 24 आवार खामानि मावोखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथांमोना गियो। आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंखौ गाज्रि खालामनो हायो नामा बे खामानिफोरखौ बिथांमोना नायो। दिनै एबसुनिनो गोबां बारग'नाय मानसिफोरखौ लाङै बिथांमोना पार्टियाव सोनानै लाहैजोब्बाय। थेवबो बिथांमोना गोजोननाय गैया। बे सेंग्रा उन्दै हायार सेकेन्डारि पास, BA पास, MA पास खालामनानै दिनै साख्रि मावनो नागारनानै बर' आइ आफा रायजो राजाखौ सिबिनो एबसुआव खामानि मावफैदों। बे सेंग्राफोरखौबो बिथांमोना गिबावो। बिथांमोना गिनांगौ जेबो गैया। दिनै बिथांमोननियाव पावार दङ, बिथांमोननियाव फैसा दङ, बिथांमोननियाव स्किल दङ, बिथांमोननियाव गासैबो दङ। मावनो गोसो जि गोसो बिखौनो हायो। नाथाय बिथांमोननियाव गोरबो गैया। जुदि बर' फिसाफोरखौ लानानै गाबखांनाय गैयाबा, अननाय गैयाबा, एसेबो मान इज्जत गैयाबा नों बोरै खामानि मावनो हानो? गावनि न' लुनायखौनो रायजोनि न' लुनाय होननानै सानगोन, गावनि इन्डास्ट्रि बानायनायखौनो रायजोनि इन्डास्ट्रि बानायनाय होननानै सानगोन, गावनि गोबां हा हु बायग्रुंजोबनानै लाबाय टाउन सहराव, बेखौनो रायजोनि मावनाय होननानै सानगोन। आरो बेनो जादों बै लिडारफोरनि दिनैनि अबस्थाया। दा ओंखायनो रायजोफोर सांग्रां जानांगोन। आं गोलाव खोथा बुंला। दिनै नोंथांमोनाबो जोबोद खस्थ' खालामनानै दङ बेवहाय। इयुनाव लोगो मोनबावगोन। बयबो खौसेयै बर' हारिखौ दानांगोन आरो बड'लेण्डखौ बरायनो थाखाय दिनैनिफ्रायनो जों मोनसे गोख्रों समाज जानांगोन। जौ जुवा, खोमसि फोथायनाय, गाज्रि गाद्रा गुद्रा साननाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, गाज्रि थासारिफोरखौ गासैखौबो बर' हारिनिफ्राय बिदाय होनानै मोनसे गोख्रों बर' माहारि जानानै बड'लेण्डखौ बरायनो थाखाय जों रेडि जानांगोन। आरो बड'लेण्डखौ जेरैखि जाया सोरजिनानै बड'फाया होलांनाय जि जोंनि सिमां, जि जोंनि हाबाफारि, बेखौ मोगथां महर होनानै बर' हारिखौ जोङो गेरेमसा हारि दानांगोन। आरो जोंनि गेलेनायनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो जौगालांनांगोन। आं बेखौनो खावलायबाय। आरो रांखान्थि बिथिङाव सोलोंथाइखौ जेरै गुरुत्व होनांगोन रायजोफोर, रांखान्थि बिथिंखौबो गुरुत्व हो, एसे गोसो हो। दिनै मावनाय दांनाय
जोबोद खमायनांगोन। जोङो खामानि मावनांगोन, खस्थ' खालामनांगोन, हाथाय बाजारखौ जोंनो कन्ट्रल खालामनांगोन। हाथाय बाजारखौ मालाया कन्ट्रल खालामबाय, ओंखायनो नांगौ जायगायाव गोदान हाथाय बाजार सोमजिहोनानैब्लाबो जोंनि बिजनेसखौ जोंनि कन्ट्रलाव लाबोनांगोन। अब्लासो जोंनि रांखान्थिया जौगागोन। बेफोर खोथाखौ जाहाथे गोसो होयो आरो जायफोरा दिनै लेखा फरायनो गारबाय, सेंग्राफोर, लाइमोनफोर, हौवासा जा हिनजावसा जा ओरैनो जिरायनानै थानो नाङा। खामानि माव, दाउ अमा फिसि, ना फिसि, दानाय लुनाय बायदिसिना खामानि माव। बायदिसिना खामानि मावनानै रांखान्थि जौगाहोनांगोन। न'खर समाजखौ जोंहा साबस्रा होनांगोन। बेफोर खामानिफोरखौ आखायाव लानांगोन। आं बेखौनो बुंबाय। जोबथारनायाव बयनोबो खेबसेबाव गोसो गोरबोनि साबायखरखौ बावबाय आरो इयुनाव बे दिनै बड'लेण्ड नाबि साननि गेजेरजोंनो नोंथांमोनखौ खावलायो, जिखिनि सोमावसारनायनि हाबाफारि जागोन आरो बड'लेण्डजों सोमोन्दो थानाय जायखिजाया हाबाफारियावनो नोंथांमोना जाहाथे खौसेयै ओंखारो। मानोना बड'लेण्डखौ सोरजिना लानो हायाबा बर' हारिया मालाबाबो रैखाथि गोनां मोनसे हारि जानो हानाय नङा। बे खोथाखौ गोसोआव लाखिनो खावलायनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय।